खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि जिजिरि एन्टारप्राइज इउटुब चेनेलाव बरायबाय। आं दंफैयो इउनिभार्सेल स्टुडिअ एसे शपिं खालामनि। खोथाया जाहैबाय आं दहायबो बै मोनसे चेनेलाव होदोंमोन, नैबे जाय भिडिअ नुदों ससेब्लाबो क'क्राझारनि टप होनोब्लाबो गोरोन्थि जानाय नङा। दख'ना गला बा दखान मादै जिजिरि दख'ना एन्टारप्राइज मादै बिनामानि बिथांजोआ जिजिरि एन्टारप्राइज मोनसे प्रडाक्सन चेनेल खुलिदों। नै लाइन थांबावबायसो। बे प्रडाक्सन चेनेलखौ आं भिडिअ डिसक्रिपसनावबो होबाय। गोदान एलबाम फैनो थांगासिनो दङ। एक्टरा जोंहा ब्रादार लिंसार आरो एक्ट्रेसाव दङ फुजि। बिथांमोननि मोनसे मिलौदो मेथाइजों लोगोसे एलबाम फैनो थांगासिनो दङ। बि रेडि। ओंखायनो डिसक्रिपसनाव थांनानैबाबो साबस्क्राइब खालामनानै लायो चेनेलखौ मादै बिनमा जिजिरि एन्टारप्राइज। बेखिनियानो शपिं खालामनो लाभ इउ अल। सर्ट इनफरमेसनमोन।